आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों बेरामि आरो फरायसाफोरनो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआबो चेक रानदों। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायबोबाय थानाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइखौ राननाय नुनो मोनो। बेनिनो दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआबो ब्लकनि सिङाव थानाय गासै सा 122 बेरामि सुबुं आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होनाय जायो। जायखौ चेक मोनग्रा मुलाम्फागिरिफ्रा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम गोजोननाय फोरमायो आरो साबायखर बावो। बे चेक राननाय हाबाफारियाव आसामनि एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएलनि गोबां बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानिफै। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डर जोगेदि प्रत्येक बছৰে আমাক ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ জলপানী তথা আমাৰ সৰু সুৰা ৰোগীসকলক অলপ তেনেকৈ আৰ্থিক সাহায্য দিয়াৰ কাৰণে আমাৰ এটা সুবিধা প্ৰদান কৰিছে। আজি মই চিৰাংদুৱাৰ ব্লকত 122টা চেক তেখেতসকলৰ তাত আহিছে। এই ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু আমাৰ ৰোগীসকলক চেক বিতৰণ কৰিছোঁ। ইয়াৰ উদ্দেশ্য হেতুৱে হয় যে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যাতে পঢ়া শুনাত সহায়ক হয়। এনেকুৱা ছাত্ৰ ছাত্ৰী আছে যিবিলাকৰ নেকি অলপ টকাৰ কাৰণে তেওঁলোকে এডমিশ্যন ল'ব নোৱাৰে, তেওঁলোকে কিতাপ পত্ৰ কিনিব নোৱাৰে, তেওঁলোকে পঢ়া শুনাৰ লাগতিয়াল বস্তু বাহিনী কিনিব নোৱাৰে, যাৰ কাৰণে তেওঁলোকৰ পঢ়া শুনা বাধা পৰি যায় আৰু কিছুমানে পঢ়াটোৱে বাদ দিব লগা হয়। সেইকাৰণে এই পঢ়া শুনাত যাতে সহায়ক হয় তাৰ কাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক 5,000 টকাকৈ এটা চেক প্ৰদান আমি কৰিছোঁ। আৰু ৰোগীসকলক এই বছৰ আমি 8,000কৈ আমি টকা দিছোঁ। আৰু ৰোগীসকলৰ এনেকৈ অৱস্থা হয় যে তেওঁলোকৰ হাতত 2,000-3,000 টকা নথকাৰ কাৰণে তেওঁলোকৰ ৰোগৰ যিখিনি ডায়েগনচিছ হ'ব লাগিছিলে সেই ডায়েগনচিছটো নহয়গৈ। কিয়নো আজিৰ তাৰিখত ডক্টৰ তাত গ'লে ব্লাড পৰীক্ষা কৰিব লাগিব, আপুনি এক্সৰে কৰাব লাগিব, ছ'ন'গ্ৰাফি কৰাব লাগিব বা তেনেকৈ চিটি স্কেন কৰাব লাগিব। আপুনি চিকিৎসা পোৱাৰ আগতেই যে 3,000-4,000 টকা খৰচ হয়, কিন্তু সেইখিনি টকা আমাৰ ৰোগীসকলে বহন কৰিব নোৱাৰে। সেইকাৰণে তেওঁলোকক যাতে সহায়ক হয়, তেওঁলোকে যাতে ৰোগৰ পৰা নিৰ্মূল হ'ব পাৰে তাৰ কাৰণে এটা আৰ্থিক অনুদান ইয়াত দিয়া হৈছে। মই আশা ৰাখিছোঁ আমাৰ চিৰাং জিলাৰ এইবাৰ 600তকৈ বেছি তেনেকৈ আমি চেক পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। 5টা আমাৰ ব্লক আছে, সেই 5টা ব্লক কমিটি আমাৰ আছে ইউপিপিএলৰ। এই কমিটিবোৰো দিয়া হৈছে আৰু ইয়াত প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠীক চবকে দিয়া হৈছে। সেইকাৰণে আশা ৰাখিছোঁ আৰু যাতে আহি থকা সময়ত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ভাল এটা পৰিৱেশত তেওঁলোকে পঢ়া শুনা কৰিব পাৰে, ৰোগীসকল যাতে ৰোগৰ পৰা নিৰ্মূল হৈ সুস্থ শৰীৰে তেওঁলোকে জীৱন যাপন কৰিব পাৰে, সেইখিনি আশা আৰু ভৰসা ৰাখিছোঁ। আৰু আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ তেখেত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। তেখেতে সুন্দৰ তেনেকৈ এটা আঁচনি আজি আমাৰ ৰোগীসকলক ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক দিয়াবৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে তাৰ বাবে মই তেখেতক ধন্যবাদ জনাইছোঁ। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बिनिनो जा चेक राननाय हाबाफारि दंमोन। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोङो दिनैहाय नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि मावख'आव जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड जोंनि नैबे समस्थियाव गासै 122 जोंहा बेनिफिसियारि बिथांमोननो जों दिनै चेक राननो हादों। आरो बिनि गेजेराव जोंहा एजुकेशन हिसाबै स्टुडेन्टफोरनो जोङो 76 जोङो फरायसाफोरनो दिनैहाय चेकखौ रानबाय। लोगोसे जोंहा मेडिकेल बा हेल्थआव जोङो गासै 46 सा जोङो रोगि बिथांमोननो जों दिनै चेकखौ राननो हादों। जोङो बेखौनो खोब गोजोननाय मोनदों। थांनाय 2021 आरो 22 मायथाइनि थाखाय जोङो 247 जोङो सुबुंफोरनो बेबायदि चेकखौ राननाय जादोंमोन। आरो 2023 आरो 24 बिनि थाखायबो जोङो निश्चय 215 जन जोङो सुबुंफोरनो राननाय जादों। देग्लाय जोङो 122 सुबुंफोरनो बेखिनि जोङो चेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो आरोबाव फैबाय थानाय समाव जायफ्रा दिनै मोननो हायाखै बिथांमोना निश्चय मोननो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो। आरो जोङो आसाम सरकारनि गेजेरजों आरो जोंनि बिटिआर खुंथायनि गेजेरजों जोंहा गोबां बेबायदि जोंनि चेक राननाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। आरो गोदान बोसोरनि थाखाय
निश्चय जोंनि नैबे चेक राननाय हाबाफारिया निश्चय जाबावगोन जोङो थांनाय समावहाय जोङो गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि माइनाव सोरां बिथांखि आइ बिथांखि आरो बिदिनो गुबुन गुबुन माखासे बिथांखिनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनिसिम बेबायदि चेक राननाय हाबाफारिखौ जों खालामबाय थादों आसा खालामो फैबाय थानाय समाव जों निश्चय जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनिसिम जोंनि फैबाय थानाय जोंनि रायजो राजा बिथांमोननो निश्चय जोङो बेबायदि राननायनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो मिजिं खालामो जोङो जोंनि सरकारा 5 बोसोर दाबो जायाखै 3 बोसोरनि गेजेरावनो जथेस्थ जोङो गुबुन गुबुन बिफाननि गेजेरजों बेबायदि चेक राननाय हाबाफारिया दिनै जाबाय थादों आरो जोंनि सरकारा 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर जुदि जायो जोङो आसा खालामो जोंनि बे ओनसोलाव खुनु गोरिब होननाय थानाय नङा जोङो साफ्रोमबो मानसियानो थांनानै थानायाव एसेब्लाबो सरकारनिफ्राय मदद मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो जाय फरायसाया बे चेकखौ मोननो हाबाय बिथांखौ बे चेकखौ फरायसानि जि नांगौ बेवहाय बाहायजानो नोंथाङा मा खावलायगोन आङो खोब खावलायगोन आं बेखौनो मिजिं खालामगोन जायफ्रा दिनै गोरिब न'खरनि जायफोर फरायसाफोर दङ दिनै बिथांमोनहा एखमबा समाव एडमिसन लानो हायाखै एखमबा समाव बिजाब बायनो हायाखै एखमबा समाव ड्रेस बायनो हायाखै दा बेफोर जेंनाफ्रा निश्चय नैबे जिखिनि जों दा 5,000नि मोनसे चेक होदों बे चेकनि गेजेरजों एसेब्लाबो रेहाय मोनगोन होननानै आं मिजिं खालामो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोलॉजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।